मानोना जोंखौ मावनो अर्डार हरदोंमोन सारा मावनो अर्डार हरनायाव जोङो दिनै गामिनि गासैबो मानसिफोरानो ओंखारलायनानै खरसा हरनो होननायखाय औवानि खरसा बा लेबारनि खरसा हरगोन होननायखाय गामिनि मानसिया बयबो ओंखारलायनानै औवानि थाखा मोनगोन साननानै बा बे लामाखौ मोजां खालामनायाव सहाय मोनगोन साननानै मावदोंमोन आरोखि खरसा जादों आरोखि दा बेवहाय सारनिफ्राय जोङो एसे अनसुंथाइ मोनाखै नङा थेवबो जों बेखौ हामजानाय मोनाखै आरोखि हामजानाय मोननाया ओरैबायदियाव जादों थारमाने एसे 5,000सो बा 10,000सो हरोब्ला जों एसे गोजोननाय मोनगौमोन बाखि थाखाखौ जोङो रायजोनिफ्राय सोगौमोन आरोखि थारमाने दा हरनाया सारा 3,000ल' थाखा हरनाय जादों आरोखि 28 नं गसाइगाव LACनि MLA जिरन बसुमतारी बिथांखौ नंखाय मुं सुदों 2 नं बारजाबिल गामिनि माखासे सुबुंफोरा थांनाय 17 अक्ट' सानखालि माखासे खौरां बिजोङाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय 2 नं बारजाबिल गामियाव बारजाबिल गामिनि माखासे सुबुंफोरा गसाइगाव LACनि MLA जिरन बसुमतारी बिथांखौ नंखायै मुं सुनानै बरनाम खालामनो नाजानायखौ लानानै दिनै बारजाबिल गामिनि गामिगोराजों लोगोसे रायजो राजाफोरनि खौरांमेलनि गेजेरजों रोखायै खेंफोरथि होदों। गामिनि दालां बानायनायाव MLA जिरन बसुमतारीया 3,000 रांल' हरदों होननानै गाव गावनि मुलाम्फानि थाखाय नंखाय फोसावनायखौ खेंफोरथि होदों। आङो बे बारजाबिल गामिनिनो BCDC भाइस चेयारमेन आरो दाखालि जे 16 तारिखनि घटना जे जोंनि 28 नं LACनि MLA सारनि जि सायाव एलिगेसन लाबोदों बिनि सायाव आङो खेंफोरथि होनो सानदों जे जोंनि नाम्बार 2 बारजाबिल गामिनि माखासे रायजो राजाफ्रा जोंनि जे प्राइमारिनि आफादगिरि बिथांखौ खावलायनाय बायदियै बिथाङा जोंनि MLA सारनिसिम थांनानै खावलायहैदोंमोन जे गामिनि माखासे अफिसखौ लानानै दा बेयावहाय जोंनि MLA सारा बुंहरदों जे जिखुनु आङो माखासे खरस पटिफोरनि सायाव हरगोन जे बिनि सायाव थांनानै लाबोबाय बिथां जोंनि आफादगिरिया लाबोनानै बिनि सायाव जे बुंदों जोंनि MLA सारखौ जे 12,000 हरगोन बा 13,000 हरगोन नाथाय बियो आं जे बिथांमोननि बुंनायखौ आङो माखासे षड़यन्त्रनि सायावसो बुंदों सानो मानोना बे जेब्लानाखि जाथाय जादों अब्ला आंबो फैदों आंबो मोनसे जायगानिफ्राय थांनानै फैनायाव अब्ला आंबो बे गामिनि भाइस चेयारमेन जानानै आंबो आंनि आखाइजोंनो जोंनि 28 नं गसाइगाव LACनि MLA सारा बिदि हरदोंब्ला आं थोआखैब्ला बिथांमोननो आङो 2,000सो हरदों एसे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंदोंमोन बिथांमोननिसिम दा आरो दिनै जे माखासे MLA सारनि सायाव जे एलिगेसन लाबोदोंमोन दा दिनै बिनि गेजेरजों निउस मिडियाफोरनि गेजेरजों जोंनि बे नाम्बार 2 बारजाबिलनि गामिनि गाहाय गोरा एबा गावबुराया बिथाङा गावनो माखासे खेंफोरथिखौ होलांबाय आरो बिनि सायावहाय जे जोंनि MLA सारा जे हरदोंमोन माखासे बे जे कालभार्ट बे कालभार्टनि खामानिया माखासे प्रसेसआव दंखासै बेबायदि सिस्टेमावबो दङ जास्ट जोंनि 28 नं गसाइगाव बिधान सभानि MLA सारा जे बे गामिजों बारनानै मोनसे जायगायाव इंलिश मिडियाम स्कुल दं बे स्कुलावहाय थांनो थाखाय जाहाथे सोलिनो औवानि दालां बानायनो जुनै हरनाय जादोंमोन दा बिथांमोना सानो जोङो आंबो बे जायगानिनो भाइस चेयारमेन हिसाबै माने जे बाथ्राखौ बुंदों बिथांमोना जोंनि जे दा सोलिबाय थानाय सरकारनि एन्टि आं सानो आंनि बुंनाया एसेनोसै खोथाखौनो बुंनो लुबैदों दाखालि थांनाय 17 तारिख 16 तारिख साननि समाव जोंनि रायजो राजाया बे जोंनि न' सेरजों थांनाय मोनसे दै नाला दं मोनफ्रोमबो बोसोरफ्रामबो बे दै नालाया बायो आरो बे बायनायनि गेजेराव दिनैहाय जोङो गिदिर गोलावफोरनाव सोरबा सोरबि एफा एनै अनसुंथाइ बिहरनायाव 3,000 हरदोंमोन बे 3,000 हरनायनि गेजेरजों जोंनि रायजो राजा ज' जानानै मावदों आरो बे मावनायनि बेलायाव रायजो राजाफ्रा बे 3,000खौ फसायैयाव सोरनिफ्राय हरदोंमोन सोर हरामोन 3,000खौ दा MLA सारानो हरदोंमोन आरो MLA जोंनि सारानो हरदों माने ओरैनो गुना थुना बायनो होननानै हरदों आरो नोंसोरबो एसे
जगाजग खालामनानै मावलायदों होननानै बेबायदि हरदों हरनायनि गेजेराव आं बेबायदि बुंदों दा बेबायदि बुंनाय जोंनि रायजो राजाया ज' जानानै मावबायबो मावनायनि गेजेरै जौयै फेयै जायै लोङै दा बे उथ्रा उथ्रि जादों आरो बे उथ्रा उथ्रि जानायनि गेजेराव बे थाखाखौ रिटार्न हरनो मानोना आं अनेकबो बुजायदोंमोन मानियाखै दा बेबायदि मानिनि खेथ्रआवनो दा बे खोथायावहायनो फंसेयाव फंनै फंथाम जौ फेनानै नानान बाना बुंलांबाय बे बुंलांनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ जोङो दा नंखाय होननानैबो जों बुंनांगौ जाहैबाय दा माने जौ फेनायाथ' गाज्रि खोथा सैथो बाथ्राखौ बुङा बेनिखायनो आङो बे गामिनिनो गामि रैखागिरि जानानै आंनो बे जोंनि रायजो राजा गथ' गथायफोरनि बुंनाय रावखौ आं दिनै माने मा होनो बेखौ उइद्र' खालामफिननाय जाबाय आरो जाहाथे बे सारमोना जाहाथे गाज्रि मोना जाहाथे जोंनि बे मोननैनिबो दला जाहाथे जों मोजाङै मोजां अनलायनानै जेरैबायदि दं जों बेबायदिनो गोरोबनानै जाहाथे मावलांफिननो हायो आं बेखौनो जोंनि गोजौ लबिनि सारमोननि सिगाङाव खावलायफिनबाय दाखालि जौ लोङै ओंखाम जायो बुंनाय रावखौ जाहाथे सारमोना गाज्रि दामोनसै आं बे बुंफ्लांनाय रायजो राजा बुंफ्लांनायनि खोथाखौ लानानै आं दिनै नैबे इउटिउबारमोननि सिगाङावनो आं दिनै सिखार लाहरबाय जाहाथे बे भुलखौ क्षमा होयो जेनेबा बेवहाय मोनसे राजनैतिक जनजन्त्र पइन्टस दं जानो हागौ मानो होननानै बुङोबा बेयाव जोङो जे मिडियायाव जे नुदों आङो 17 थारिखआव जे आङो जे मिडियायावहाय आं नुदों बेवहाय सोरगिदिं सारियाव थानाय माखासे मानसिफोरखौहाय आं नुदों बियो मालाबाबो जोंनि इउपिपिएलनि भटार्स मानसि नङा प्लास इउपिपिएलनि उइदाउट इउपिपिएलखौ मोजां मोनै मानसि जायनि फलाव नैबे समस्याया बेरखांदों होननानै आं माने बुंनो सानो आरोखि इंखां डेलिगेसन आरो बड'लेण्ड टक्स बिथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो गासै बिटिआर रायजो राजा निउस नायगिरि बिथांमोनखौ गाहाम हामलायथि जासिहरबाय थांनाय 16 जुलाइ मोनानि 7 रिंगायाव मोनसे निउसखौ नुनानै जों बिनि सायाव खेंफोरथि होनो जों सानदों जोंनि जे आथिखालनि जिरन एमएलए सार बिथांनि सायाव मानगोनां 2 नं बारजाबिल गामिनि थागिबि अनुरुद्र नार्जारि फंबाया जे जिबायदि जोंनि एमएलए नि सायावहाय बिबुंथि होदों बियो नंखाय नंगौ बिसास करि गासैबो रायजो राजायानो एसे अल गामिनि रायजो राजायानो जोंखौहाय पार्टिखौ नांगौ हिसाबै लेंहरनायखाय आङो बे एरियानि आफादगिरि पार्टी इउपिपिएल प्राइमारि प्रेसिडेन्ट जानानै खावलायहरनायखाय आङो जोंनि एमएलए थानायखाय आङो जोंनि एमएलए सारखौहाय बिसिम लिंहरनानै लाबोदोंमोन बै समाव एमएलए सारा नायफैदोंमोन आरो बियो बुंलाङाखै जे कुनु डिमान्डनि बेवहाय खोथा गैया जे गाव फैदों नायनांगौ दायित्व दं नायनानै थांदों गाव प्लेन एस्टिमेट खालामनानै थांदों जेन' बियो जे बुंदों बेवहाय आङो एथ' हरगोन बिनि कुनु डिमान्डखौ बियो खालामलाङाखै जायनि फलाव बे आङो नैबे अनुरुद्र फंबाया जाय बे समाव एमएलए फैनाय जोंनि जिरन सार फैनाय समाव बिथाङा बे खाथियावनो गैयामोन माब्रै बे बासनखौ होनो हाखो जेरै गावनो स्पष्ट बुंनानै लादों आं जे निउसखौ नायदोंमोन बे निउसावहाय आङो बेखौहाय नुदों बे गावनो गैया होननानै लादों दिनै बे खोथाखौ बियो बेबायदि बासन होनायखौ आं आफादगिरि जानानै माने दुखु मोननाय फोरमायदों आरो बे मोनसे खोथाखौ होनदों बै समनिफ्रायनो बायबोबाय थायो बे लामाया बै समनिफ्रायनो बायबोबाय थायो अब्ला 17 बोसोर एबा बै समावहाय बायबाय थानाय समावहाय मोजां मानो मावनानै लायाखै जोङो बेखौहाय दुखु मोननाय फोरमायदों एभ्रिथिं एभ्रिवेयार जोंनि जिरन सारा जेरावबो माबाफोर बिपद आफद जादोंब्लाबो बिथाङा खुद गावनो फैनानै नायफैयो पार्टिनिफ्राय जास्ट एसेल' इंगेजमेन्ट नांगौ बिनि सायावहाय गाज्रि रोखोमै बार सुनानै होनानैहाय बेखौ फानसावनाया जोंनि थाखाय बहुत दुर्बा थारमाने थांनाय जोंहा अखाया हाया नङा हादों उफाय गैया बान्दोआथ' बायलांबाय
बान्दो बायनांनाय लोगो लोगो गामिनि रायजो राजाफ्रा दावराव जे बेखौ जोङो माबेजों सलुसन खालामबावनो पार्टिखौ नांगौ होनबाय दिनै गामिनि गावब्रायानो एसे गामिनि जिखुनु रायजो राजाखौ लेंनानै जोंनिसिम जानाय हरनायखाय प्लास जोङो जोंनि MLA सारनो इनफरमेसन हरदों बे इनफरमेसन हरनाय लोगो लोगो जोंना MLA सारा 28 नं आथिखालनि MLA सारा फैनानै डाइरेक्ट फैनानै बे नायफैनानै गावहा मोनसे गावनि सिस्टेम बायदि प्लेन एस्टिमेट नांगौ बायदों बेखौहाय नायनानैहाय बे प्रजेक्ट खालामनानै लांदों थ' बाव जिखुनु सारा फैनानै जे बुंलाङाखै बे खामानिनि थाखाय जे आङो एथ' हरगोन 10,000 हरगोन 12,000 हरगोन होननानै बे खोथाखौ सारा जिन्दगि बुंलाङाखै बिनि सायाव आङो खावलायनो सानो जे बेफोरबायदि समाव जेब्लायबो बुंनायनिफ्राय गोजानाव थाथों जे 2 नं बारजाबिल गामिनि जे एलिगेसन जोंनि जिरन सारनि जे एलिगेसन लाबोदों बेखौ टटेलि फुइलार होननानै आं सानो दिनैहाय जोङो गामिनि गोरा गाहाय व्यक्तिगत गारजेन गावब्रा बिथाङानो मिडियानि गेजेरजों गावनि सैथो खोथाखौहाय गावनि खुगानिफ्राय बेरखांहोबाय बे टटेलि माने फुइलार आरो बेवहाय जोंनि MLA सारा नायफैनानै खुनु थाखा फैसानि बेयाव फिगार होननाय खोथा बा आवाज बे सिस्टेमा ओंखाराखै माखासे बेवहाय बेयाव राजनितिक जनजन्त्र थानायखाय बे बुस्थुखौ बेरखांदों होननानै आं सानो